नायदिनै yes बानलु गोरानजों आलदा जायो टेस्टआनो गोदौबाय थाथोंसै हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खनसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय आं नोंथांमोननो देखायनो सानदों माने सानावनो एम्बु मोनदों आरो जोंना सानावनो एम्बु बिराद इन्टारेस्ट नायलांबाय थादो लोगोफोर अखा खोरोमदोंना जाथारसैमोन नायदो नै मालायफ्रा सानाव मोनायाव एम्बु मोनोबा जोंना सानावनो दासो फुहांदों जा गिदिर गिदिर माबासो जागोनदां 20थासो जागोनदां मा रोखोमब्रा बेलाय नायलाय जायो जायोना होनसै होआ माथो बे जाबाय एम्बुनि बिदैखि हाब मोजां मोनलायबाय आं र' जाबाय बे अरजों जाबाय बे होआ माथो मोननैसोल' होखानांगौ बिदिनो होबाय जाबाय अरजों जाबाय दा सादो गोदादोबो बोहियाव गारबोबाय हनै माला हरनाय औ मेचिन फैबायदांलै हैलाय थांलाय मेचिन र' एसे खावबानो सुनाय टाइमा जागायजेनबाय गेमारा लाइन गेमारा नों थांबा फैदोंमोन फैबायमोन नै बेखौ एवबाय लोगोफोर बेखौबो जानोसै Để có cái finish điều này vậy là cái phần này buồn bẻ đấy gà nó sẽ sụn người ta sẽ
बेलेग